हादरसायाव जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै पुलिस बिफाननि संदाननाया सोलिबाय थानाय समावनो फिन कामरुप जिल्लानि लालमाटियाव सिखावै लाबोनाय मा 16 मोसौ हमो। मिथिनो हानाय बादिब्ला सनापुर पुलिस थानानि मोनसे इडिजिपि हानजाया लालमाटिनिफ्राय गंसे ट्राकआव सिखावै लाबोनाय मोसौफोरखौ हमो। AS01QC1103 नम्बरनि गंसे ट्राकआव मा 16 मोसौखौ सिखावै मेघालय फारसे लांबाय थानाय समावनो पुलिसनि इडिजिपि हानजाया सेबनानै हमनो हायो आरो बेजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनो हायो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। हमजानाय सानै सुबुंखौ मरिगावनि मोहम्मद बाहारुल इस्लाम आरो रफुल आहमेद होनना मिथिहोदों।